So guys, बबेनि फैसा हाबफैखो आं मिथिया नै 31,000 फैसा हाबफैबाय आंनि एकाउन्टाव दासो किन्तु बबेनिथाय ना इउटुबनि पेमेन्टखौबोथ' दिनै मोना So hey guys, welcome back to my channel and another vlog. नोंथांमोन बुंनायनि बैसागु बोथोराथ' नांबायानो नोंथांमोनसिम बयनिसिमबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय आसा खालामो देग्लायनि बैसागुआ नोंथांमोननि थाखाय माने मोजाङै थांगोन होननानै So guys, दा आङो बे मा बुस्रांनि गोजौआव साफा जाना दं ओमफ्राय नै बेखौ दाखालि पुर ब्लगा होदोंमोन हाबायाव आंनो बिराद मोजां खामानि होदों दै किन्तु थेंक इउ पुर ब्लगनिसिम बे गिफ्टखौ होनायनि थाखाय दा नुवाखै बेसेबां खामानियाव होगासिनो नै साफा बेमा बे सोंथेनायफोरखौ साफा बोखारजोबनो मोजांथार लाइट लागायबाथाय बिराद माबायो सोंथेयो बेमायाबो बेयाव नों माबानाय बिराद मोजांमोन आरो बे हाबानि गिफ्टआ पुर ब्लग होनाया थाबाय थागोन बियो दे है बारलायदों बारलाय दे बारलाय मा ओंखाम जानाय जाखांबाय So guys, दुगैदोंसै आङो एकदम दुगैनानै उन्दुनानै बोरैबा जाबाय 12टासिम उन्दुखाबाय दा नायदोंसै दुगैनानै लांहैनो थांनांगौ कारेन्ट दंना गैयाथाय कारेन्ट दंना गैयालै दै गवा ओरैनो नारबाथाय दुगैनानै दा लांहैनो थांनांगौ लांहैनायाव खामानि दं आं दा देखायलांगोन र' मा खामानि दं दा थांनानै फिसासोमोन माला फिसा डाइरेक्ट गिदिरसिम मोनखामोन माथो खाननैसो फिसामोन गिदिर जाबाय फिसा बे आंनि ओमफ्राय खैथा दं बियो 6टा दं सोरनि दे बे आंनि आरो एबे आइनि बाबानि बेवाइनि ओमफ्राय बाइनि एबे मोनसे आंनि बे आंनि दै नायदोंसै सोरना बांसिन देरो सोरना सिरिना सिरिखागोन दे नोंना गेदेराना नायना लाखा बे आंनिनो आरो ओइ रिमजिमनि थाइसेल'सो बेयाव बे रिमजिमनि So guys, नै बेसेबां फैसा जमायबाय खोमा मानसिया बोखांनाया माथो एसेबां बुरजा दाखालिथ' फैसा जमायगोनबाय थायोमोन आंनि खुस्रा थाइसे थाइनै फैबाय थायोना मालाबा दा जाबाय 3टा दा थांनांगौ आं लांहिनाव दुगैखांबायबो मा लाबोनो नों जेबो जायाना ओं सेरदो आं दहाय देंखौ लानो होबाय गैया नाराखै बानायानो बाराद्राय आंनिफ्राय दा आङो रेडि जाबाय लांहिनो थांनोसै लांहिनाव थांनानै मा खामानि मावगोन आंबो बारा खामानि गैया फिसा खामानि दं कल फैबाय नै हेलौ ओंखारबाय दे कामिं मेंग' जाबाय नामा गरमनि मा मेंग' लोंग्रा माबायदि माबायदि हा मा होनो मिथियां मा थान्दा होनदोंमोन स्प्रेड माजा आरो बेनो आरो स्प्रेड आरो माजायानो आरो कका कलायालाय लोङा कका कलाखौ थान्दा लोंनो खामानि मावनानै मेंदों मा खामानि मावदों नों आहा खोनाया सोरनि गावनि उसुंखौ खोनाया बैयो जायगायाव थाना दंखायो जायगायाव थाबाबोथ' बाय गैया एसे र' তোর কারণে গিফট লই আসছি মই ইয়া আধা খাই পেলাই কি মুখত গুটকা লই আছে নেকি So guys, दा आङो बेंकआव फैदोंमोन बेंकनि अनारफोरा नै उन्दुलाबायनासो दं फैसाखौनो हरनो हालानो बिसोरो उन्दुनो ओंखारदों फैसा गैयाल' होनो खालि फैग्राफ्रोमबो बिराद कास्टमार जायो खोमा So guys, दा मोनायाव प्रग्राम दं दे नै बे सासेखौ लोगो मोनथारगोन नाय आरो बेखौबो लोगो मोनथारगोन नाय दा र' दङ इलिसा आब' फैगोन
बे माबाना उदालगुरि रासलेना itu singer tuh itu kiba ki film asale lengsarni dakhal lengsarnya ओइ आदामोन जायगाया थिग जाखाबायना नोंसोरनिया जाबाय So guys नैबेयाव दा इलिसा आब' फैगोन सिंगार So guys आं न'आव सफैबाय बेनिफ्राय आं बेनो खोथा फैदों प्रग्राम जाग्रा जायगाखौ नों थांगोन ना थाङा थांगोन दहाय मा बुंदों मिथिबाय आङो दिनै क'क्राझार थांनो गोनांमोन खिन्थु थांनो मोनाखै थांनो दिया आंखौ जि रागा हरावबा थांनो नागिरनायखाय आङो नङाबा दहाय फुङावनो 6टा बाजियावनो न'निफ्राय ओंखारलांबायमोन आं दा दिनै 4टासोआव सहैगौमोन नामाथाय दा 4टा जाबाय आं दाहालागै नै साना हाबसिगोन ना आं दा क'क्राझार मोनहैबायमोन दिनै 13 तारिख ना ओमफ्राय दा प्रग्राम नायनो थांनोसै ना प्रग्राम नायनो थांबा नांगौ जुदि आं बेखौ लांफायाबाथाय आंखौ दरजा खुलिना होआनो हराव खुलिमारा ओमफ्राय नै आइया इसाय सोरजों रायलायगासिनो हा सोरजों रायलायदो हा बाय बाय नङा बायजोंनो ए बिजिथार मालाय ओइ सा माबा खागासिनो दं थलाय थांनि मानामुनि जोंबो खाहैनि ना जों मानामुनि खाहैनि सानजों जों दा मानिमुनि खानो नागिरदों निलाय फिसा फिसाथार माबे गाखा जागोन So guys मैगं खाबाय थानाय समावनो नै बबेनिफ्राय फैसा हाबफैखो 31,240 रुपिस इउटुबनि पेमेन्टखौबो दिनै मोना दिनै 13 तारिखल' 20 तारिखनि उनावसो इउटुबनि पेमेन्टखौ मोनो ओमफ्राय नै दिनै बबेनिफ्राय 31,000 मा लागोन नों दिनै मा नांगौ नोंनो दा जेबो नाङा मेथाइल' जागोन 31,000 बोरै फैखो आं बेखौ हमनो हायाखै इउटुबनि पेमेन्टआथ' हाबाना आरो रावबो आंनो हरनो गोनां गैथ'आ साननैसो बेसेबां लाखि जानालै आङो दिनै नङा जेनेबा आं मोननो गोनां थानायबाथाय बेलेगमोन ना इउटुबनियानो नामाथाय आं जे कनफिउज जाबाय इउटुबनिबाबो दिनै हाबा 20 तारिखनि उनावसो हाबो सानसेबो बेफोरबायदि 13 तारिखआव हाबफैफेराखै आरो आं रावनावबो फैसा मोननोबो गैथ'वामोन बेखौनो सानदों आं दा बबेनिफ्राय जुदि आं सोरनावबा फैसा मोननो थानायबाथाय बेलेग खोथा ना इउटुबनियानो नामाथाय आं जेबो मिन्थिला आरो दा जेखि जादोला आं बे फैसाखौ ट्रेन्सफार खालामना दोननि र' दस्रा मोनसे एकाउन्टाव आंनि So guys thank you so much नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायबाय थानायखाय आसा खालामो नोंथांमोना गाबोननि भिडिअखौ नेना थागोन होननानै स' दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना जुदि सोरबाफोर दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखैबा थाबैनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय